हाय लोगोफोर, दिनैनि ब्लगा जाबाय आङो चेन्नाइआव थांनो ओंखारगासिनो। ओमफ्राय दा नै आङो चेन्नाइआव थांनो थाखाय गुवाहाटी एयारपर्टआव थांगासिनो गामिनिफ्राय। आं दा लामायाव दङ। ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो माबोरै जे बेबायदि लकडाउन सिचुएसन समावहा कर'ना भाइरासनि समाव माबोरै ट्रेभेलिं खालामो। स' नोंथांमोना नायलांबाय थादो माबोरै खालामनाय जायो। नैबे जाबाय सराइघाट दालां। नोंथांमोना राव सराइघाट दालां नुवाखैबा नायनानै ला सराइघाट दालाङा माबायदि बहुद गोलाव आरोना। नायलाय सराइघाट दालाङा। जों गोदो माबा थाखोसे लेखायावसो फरायनानै मोनबोदोंमोन सराइघाट दालां बिदि होननानै। ओमफ्राय दा जों फैयै सराइघाट दालां बारनानै एसे गोजान फैनानै एयारपर्ट मोनबाय आरोना। ओमफ्राय एयारपर्ट हाबनानै नोंखौ पिनार बर्डल एयारपर्ट मोनबाय। ओमफ्राय दा नै जोङो गारिनिफ्राय ओंखारनानै बेगखौ बोनानै लांगासिनो आङो मेन गेटजों एन्ट्रि जानो थाखाय। ओमफ्राय आंना बेगाबो जि गाज्रिखा माबा मा होनो बेगनि स्टेनाबो हामा जाबाय। ओमफ्राय आङो बेयावनो हमनानै बोनानै लांबाय थाबाय आरोना। आखाइ फारसेजों फिसालाखौ सामलायनांगौ, आखाइ फारसेजों बेगखौ हायाबाबो आं लानानै थांबाय आरो बिदिनो। ओमफ्राय थेंक इउ स' माच आंखौ एयारपर्टसिम ड्रप खालामफैनायनि थाखाय आंनि बिबोनां गजेन होननाय आरो ओमफ्राय गारि ड्राइभार जांख्रिखां आदै, थेंक इउ स' माच। नैबेयाव जोङो दा गेटआव एन्ट्रि जाखांनानै गेट नाम्बार खाथियाव जोङो जिरायनानै दङ बयबो वेटिं रुम नै बियो। ओमफ्राय दा आंना फ्लाइटआ 12:30 दङ नालाय आं दा वेटिंआव दंगासिनो आरो। ओमफ्राय दा आङो गेट नाम्बार 9 थांनांगौ आङो। ओमफ्राय दा आङो समा जाथ'वाखै नालाय बेयावनो जिरायनानै वेट खालामगासिनो आरोना। ओमफ्राय दा आङो समा जाबाय नालाय गेट नाम्बार 9 थांगासिनो हाबनो थाखाय फ्लाइटआव हाबनो थाखाय गेट नाम्बार 9 आं दा थांगासिनो। ओमफ्राय नै बयबो मानसिफ्रा लाइन जानानै दंगासिनो, ओमफ्राय आंबो थांगासिनो आरोना। नै गेट नाम्बार 9 आंना। गेट नाम्बार 9 बाथाय गोजौआव गाखोनानै फैनांगौ। नैबेयावहा बर्डिं पास देखायनांगौ एन्ट्रि जागासिनो। ओमफ्राय सेफटिनि थाखाय गस्ला होयो, प्लास्टिकनि गस्ला। ओमफ्राय आरो मास्कबो इसु खालामनानै होयो गावसोरनो डिपार्टमेन्टनिफ्राय। ओमफ्राय आरो नैबेयावहा बर्डिं पासखौ देखायनानै जोङो ओमफ्राय थांबाय आरोना। ओमफ्राय आरो नैबेयावबो आरोबाव एक्सरे मोनसे खालामबावो। ओमफ्राय नैबे गोसोम फिसा मोनसे नुनायाव बेयाव आरो एक्सरे खालामबावगोन जोंखौ। एक्सरेयानो एक्सरे जा खालामखायो खननै खनथाम खनब्रै आयु बालायलायो। ओमफ्राय दा जों एक्सरे खालामखांनानै फ्लाइटआव हाबनो थाखाय लाइनाव थांगासिनो। बेनो जोंना फ्लाइटआ जों गोजौजों फैनानै गाखोनांदों आरोना।
बे नङादि गाहायजोंबो थांनानै गाखोनो हायो खिन्थु जोंना गेट नाम्बार 9 जों बुंब्लाथाय गोजौजों फैनानैसो गाखोनांगौ आरोना दा जों नै लाइनाव थांगासिनो फ्लाइटआव हाबनो थाखाय फ्लाइट सिङाव ओमफ्रायो नै लकडाउन बोथोराव ट्रेभेलिं खालामबा माबोरै ड्रेस गाननांगौ जायो बापरे औ माय गड जा गरम नांखादों आंखौ बेनि मास्क गाननांगौ गस्ला गाननांगौ आय माय गड आरोबाव नैनिफ्राय फ्लाइट सिङाव थानानै फेस कभार गाननांगौ मास्क गाननांगौ गरमानो थानो हालामोन आङो आयौ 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 Oh my god लकडाउन बोथोराव ट्रेभेलिं खालामबा बेबायदि जायो लोगोफोर होननानै लालाय आंथ' फैथारलासो सानलायलायदोंमोन गोसोआनो गाननो मोननायनि बेफोरखौ जा खस्थ' मोनखादों ना गरमाव ओमफ्राय फ्लाइटआ नै जोंना टेक अफ जाबाय फ्लाइटआ बिरसिगोन बेनि थाखाय रेडि जाखाबाय जोंना नै बिरबाय फ्लाइटआ बाय बाय आसाम साननैसोनि थाखाय साननैसोनि उनाव आरो फैफिनबावगोन ओमफ्राय नै माबायदि जि बिउटिफुल नुयो गोजौनिफ्राय जायगाफोरखौ नायलाय ड्रनजों लानाय बायदि जि समायना नुयोलै जि जायगाफोरखौ नायलाय आयौ ओमफ्राय नै फैयै फैयै चेन्नाइ एयारपर्ट मोनसिगोन इन्टारनेसनेल चेन्नाइ एयारपर्ट ओमफ्राय नै एयारपर्ट खाथियाव मोननोसै सिगाङाव चेन्नाइनि जायगाफोरखौ माबायदि नुयो गोजौनिफ्राय नायदो नै न'फोराबो माबायदि गुफुर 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 आयौ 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 बोरै नुयो जि समायना जि बिउटिफुल नुयो ओमफ्राय जोंना लेन्डिं जाबाय फ्लाइटआ गाहायाव फैबाय ओमफ्राय जों दा नै ओंखारबोबाय फ्लाइट सिंनिफ्राय ओंखारनानै ओमफ्राय दा जोङो गाहायाव थांसिगोन गाहायाव थांनानै ओमफ्राय लागेज लायनो थांसिगोन आरोना नायनानै ला लोगोफोर चेन्नाइ एयारपर्टआ माबायदि ओमफ्राय नैयावहा बे माने टेम्पारेचार चेकिं खालामदो जोंखौ नायलाय माबायदि खालामो खैबार खालामो खननै खनथाम खालामलायो आसरित नैबे जाबाय एक्जिट रुम नैबे एक्जिट रुमावनो लागेजखौ मोनो जोङो ओमफ्राय नैबेयाव जों दा लागेजखौ लागोन आरोना ओमफ्राय दा नै जोङो लागेज लानो थाखाय बेल नाम्बार 2 आव दंफैयो फ्लाइट सिङावनो एनाउन्स खालामखायो लागेजआ बबे बेल नाम्बाराव फैगोन ओमफ्राय जोंना बेल नाम्बार 2 आव फैगोन नालाय ओमफ्राय जों दा नै बेल नाम्बार 2 आव वेटिं खालामगासिनो लागेजखौ ओमफ्राय नै ड्रेसआ माबायदि जा गरम नांखादों आंखौ ड्रेसखौ गाननानै थाबाय थानो जि बाबाय खुना लानो लुगैजोब्बाय आं खिन्थु खुनाबो लानो होआना बिसोरो गानबाय थानो होयो गानाबा नायलाय माबायदि डक्टर बायदिसो मोनजोबलायबाय आङो ड्रेस गुफुर गाननायखाय
बेफोरबायदि सिटुएसन समाव ट्रेभेलिं खालामनाया गोरलै नङा लोगोफोर बहुत प्रब्लेम जायो बहुत हार्ड रुल्स फल' खालामनांगौ जायो उफाय गैया आरो बेमार बोथोरफोराव सेफटिनि थाखाय गाननोबो नांगोन आं फुना लानो जा लुगैबाय खिन्थु ड्रेसखौ मा खालामनो आरो ओमफ्राय आंना हनै लागेजआ फैगासिनो नैबे ग्रे कालारा गोसोमनि सिगांनि मोनसेया आंनि बेग आरोना बियो आं नेगासिनो ओमफ्राय बेखौ लानानै आं थांसै आरो नेगासिनो फैगासिनो बेगाबो आंना जा बुख्रा बोराय फुरुना बहुत बोसोर जाबाय आं थेवबो बेखौनो इउज खालामबाय थायो जेरावखि थाङा लांबाय थायो ओमफ्राय आं गिलिटारनि दिख्लायनो हायैनि आङो बे गथ'खौ दिख्लायनो होबाय आरोना ओमफ्राय नैबे लाइन जानानै थानाय समावहा एग्जिट समावहा इ पास देखायनांगौ आरोना जेब्ला मोनसे स्टेटनिफ्राय मोनसे स्टेटआव फैबोला मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय पारमिसन फैयो जेखौ बुङो इ पास इदि होननानै ओमफ्राय नैबे पुलिसा आंखौ जाबलायो आरोना मैडम जी आपके पास इ पास है क्या इ पास दिखाओ जाबलायो आरो ओमफ्राय हा दङ नालाय हा हे इदि होननानै देखायनानै फैबाय आरो ओमफ्राय नैबे ओंखारबोनानै ओमफ्राय नै टेक्सि ड्राइभारफोरा जि लाइन जानानै थायो मैडम जी मेरे पास आजा होननानै जा लिंलाबायो आरोना खिन्थु आंहा थाङा आंहा दि दंखायो अलरेडि आंहा हबिया लांनो फैखादों दुगिथार आरो ओमफ्राय लांनो फैखानायखाय ओमफ्राय आं बिसोरखौ जेबो बुङालासिनो थांबाय आरो आंहा टेक्सि दंखायो बिदि होननानै बे बाहेरायाव ओंखारबोबाय आङो लांनो फैनाया मोनफैबाय मोनफैनानै ओमफ्राय जों दा थांनोसै नाना बेदाया ससमा खुलायलायबाय स्टार्ट खुसि ओमफ्राय आं खिथाबोबाय आरो ससे होननानै लोगो मोनबाय नालाय थांसै आरो नै जोङो दायो एयारपर्टनिफ्राय ओंखारबोबाय दायो चेन्नाइ सिटियाव दङ नैबे नेशनेल हाइवे बेखौ एसिया रड होननानै बुङो आरोना जुदि माब्लाबाफोर इउनियन टेरिटरि पन्डिचेरियाव फैबाय बायोब्ला चेन्नाइनिफ्राय बे लामाजोंनो थांब्लानो जाबाय जों थानाय कल'निया चेन्नाइ आरो पन्डिचेरिनि गेजेरावनो जायो आरोना ओमफ्राय नै जों दायो महाबलिपुरम होननाय जायगा मोनबाय नोंथांमोना मिथिगौ जानांगौ बे जायगाया इउनेस्क'जों गनायजानाय बुहुमनि दारिमिनारि जायगा थांनाय 2019 मायथाइनि अक्ट'बर दाननि 11 खालार खालि चाइनिस प्रेसिडेन्ट जिनपिं होननाया जोंनि हादराव जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिजों लोगो हमलाय फैदोंमोन आरोना ओमफ्राय नै जों फाइनेलि फैयै जोंनि टाउनशिप मोनबाय नैबे जोंनि दैलि मार्केटिं खालामग्रा प्लेस जोंनि मार्केट खालामग्रा जायगाया बेनो जों बेयावनो कन्टिनिउ मार्केटिं खालामफैयो ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि टाउनशिपआव हाबलांनाय गेट नैबे एटमिक इनार्जि टाउनशिप कल्पाकम होननाय आरोना जों हाबलांबाय ओमफ्राय जोंनि टाउनशिपखौ एसे नायलांदो माबोरै नुयो नोंथांमोना एसे नायदो आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर आङो रुमाव सहैनायखौ नोंथांमोननो देखायथ'ला जुदि नोंथांमोना आंनि रुमखौ नायनो एक्साइटेड जादोंब्ला आं उनाव दिन्थिगोन नेक्स्ट टाइम भिडिअहा ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे आंनि मोनफ्रोम गोदान भिडिअ हगारनाय नोंथांनि खाथियाव सहैयो बाय बाय टेक केयार